नाय नालाय गोदोर मानसिखौबो जावनो हायो जोङो दायो एलावग्रा आरो लेथन बसबो फैदों एलावग्राखौ लोगो मोनखांनो नागिरदों एलावग्रा न'आव र' उदालगुरि जिल्लायाव बेरायफैदों जों मस्थ' हाजो गुदि फाग्लासो नै ओरैजाय फिलिप दङ फिलिप दं फैनानै थैनोसै गरमजों अयथासार गरम हाजो गुदियाव फैदों आरो ना ओरैबायदि खस्थ' ओरैबायदि फुगायनानै फैदों जों लेथनखौ मिथिया मोनाखै 4 किल'मिटार दंबावो 5 किल'मिटार दंबावो होननानै फैदों आरोखि जोङो दा जोङो मानसिखौ लोगो मोनबाय फाइनालि आरो दुगैखांबायबो आङो दुगैनानै दा एलावग्राखौ लोगो मोननो थांगासिनो दं आरो ना एलावग्राखौ नायबाय था लोगो माबायदि एसे एल'नोसै थिगसेनो दाबायबाय हनै लागायबाय सासेया नै सिगांनि बाइक सिबदों नै लेथन ब्र' बियो लेथन दानो मोनहैगोन एलावग्रा थाग्राखौ थाबायनानै मोनहैगोन होनना बुंदों फाग्लासो लेथन फाग्लायानोसो स्टुनावहाय सिरियै एब्रेनानै दङ मिनिगासिनो आदसा लेथन जादे माब्रैहाय एथ' खना एरियायाव थाफैनो मोनखो नोङो जायगा दंना गैयामोन जाखो नोंहा जायगायाथ' आंनि मेन जोनोमगिरि गामिया बेनो ओमफ्राय फार्स्ट टाइमाव हरसिङा थाराइबारिमोन आदसा हरसिङा थाराइबारिनिफ्राय दायो बर' आमजिलियाव फैबाय आदसा आरो ओमफ्राय दायो लास्ट जोबनायाव मा होनगोन हाजुजुलि होननाय गामियाव थांबाय आरो आङो दायो माने जायगाफोरखौ मोजां मोनबाय नालाय भिलेजफोरखौ हाजो खाथि नालाय बारहावाफोरा मोजां मोनो नालाय बेयाव मोजां मोनो आरोखि आदसा बेजों लोगोसे फर एग्जाम्पल नोंसोर सानैनावबो फंनैसो बाथ्रा सोंनो सानदों बै जे माखासे भाइरेल जायो नङा होमबा मानसिफ्रा थास' बिबारनो सोरबा एलावग्रा फंबायानो बिथाङानो दा जों लोगो हमथांनो नागिरदों नङा होमबा बिथांमोनहा बै भाइरेल जानाय भिडिअफोरखौ खुद गावसोर बानायनानै लानाय ना बले सोरबाफोर बायदिया थारैनो दुष्ट मानसिफ्रा एडिटिं खालाममारनाय बेफोरो आङो बेखौ बुंनो सानो खिन्थु आङो बे थास' बिबार नामा बेखौथ' आङो नुबाय थादोंमोन बेनि उनाव आङो बेखौ मोजां माने नायबिजिरबाय गावगायानो हारसिंनो ओमफ्रायथ' माने गावसोरनो बुस्थुफोरखौ माबायदि खालामनाय माबायदि माने पार्सनेल भिडिअफोरखौ गेलारियाव सेभ खालामना लाबाय लानानै गावसोरनो लिक खालामना लामारबाय आरो गावसोरनो लोगोफोरनाव सेन्ड खालामबाय दा ओमफ्राय दायो जेनेबा दारे आदा फिलिमाव मा सानो आंथ' बेखौ मा बुंगोन माने बिसोरो गावसोरनि इउटुब चेनेल होन फेसबुक होन बेफोरनि थाखाय भिउज मोननो थाखायसो बिसोर बेबायदि बानायनानै भाइरेल खालामो चेनेलखौ ग्र' खालामना लानो थाखाय आरो अबेथिं आं बेखौसो सानो आरो मानसिफोरखौ एकदम गावसोरनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखायसो बिसोरो बेबायदि एडिट खालामनानै आपल'ड खालामो आरो दा अब्ला जोङो एलावग्रा बिथांनिखौ गावनावनो खुथि होनोसै गावनावनो खुथि अब्ला दा डाइरेक्टलि नोंथांमोन एलावग्रा बिथांजों डाइरेक्ट फेस टु फेस एबा मोगा मोगिखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरो ना नेनानै थाथ' नखरनिफ्राय बिथांनि ना जों हाबनोसै आरोखि स्टार्ट सिङाव दं नै आसोलफ्रा सिङाव दं बोहैनो र' दा देखायनो दै र' आङो दायो एलावग्रा बसखौ लोगो मोनफैबाय फाइनालि बेखौ जोङो सब समय एनि टाइम बा जों भिडिअ'ल' नुयोमोन बा इउटुब चेनेल फेसबुकनि गेजेरजों नुनो मोनोमोन नाथाय जोङो दिनै फाइनालि मोगथांजों मोगथां लोगो मोनलायनो हाबाय बिथाङा गावनि न'खरखौ सोलिनो थाखाय बेफोरबायदि मोनसे बिजनेस मावनानै जागासिनो दङ बेजों लोगोसे जोङो दहाय गारियाव नोंथांमोनजों मोनसे फंनैसो शेयार खालामबोदोंमोन जे माखासे भाइरेलनि खोथा स' एलावग्रा ब्र'खौ मोनसे समाव बा बिथांखौ ओरैबायदि भाइरेल खालामदों दा बिनि सायाव आं मोनसे ओरैबायदि सानदों आरोखि ना स' रं जायोबा निमाहा होबानो जाबाय दे अननानै बेफोरबायदि भाइरेलखौ नोंथांमोना गावसोरनो खुद इडिटिं खालामनायबोला ना सोरबा दुष्ट मानसिफ्रा खालामनाय बेखौथ' मा होनबावगोन गाज्रि मानसि मेगन साग्राफ्रासो खालामदों मेगन गोसाफ्रा ना जेरै हमनानै ला गेम सिनेमा बानायबाय मैया दाख्लैजों मोनसे खोथाया जेनेबा जा थास' बिबार बिथांमोना रियेल ना फेक होननानै सानो बे रियेलानो ना गावनो फारेल खालामना लाग्रोदों आरो सासे मालायखौ दम होबाय दाय होबाय दा जों मिथिबाय माने बिथांखौ मोनसे समाव ओरैबायदि फेक खालामनानै हगारदों खिन्थु बेफोरबायदि खालामनाङा आरोखि नङा होमबा दा जिखुनु माने बैफोरबायदि गाज्रि एडिटरफोर नोंथांमोना अननानै बेफोरबायदि दा खालामदाव सोरनिबा मोजां संसार जानायखौ गाज्रि खालामनो दा सान जों बेखौ सानो लोगोसे जायफोर खुबलि रियेलिटि हिसाबै माने भाइरेल जादों बिथांमोना आरो नङा होननानै बुङो बिनि सायाव नों मा बुंनो सानो भाइरेलाथ' जाखायो नङा जिखुनु माने किसुमाना रियेल जेनेबा नंथारगौ नंसेयावबो जे उनाव
गोबां भाइरेल जानायनि उनावसो बुङो जे नङामोन आं नङा सोरबा फेक खालामदों मादों होनना बुङो बेखौ बिनि सायाव मा बेखौलाय लाजिनानै बुंखायो लाजिना बुंखायो बेलाय रिलानखा आरो गावनो रिल नङाबालाय मानोथो उल्था मालायखौ मानो दाय होदों मानो रायखो नङा होमबा औ नंगौ रिलानखा औ रिलानखा दा निस्सय नोंथाङा आंनि चेनेलखौ नायो जानांगौ सम सम नङा होमबा दा माबायदि मोनदों आंनि भिउवार्सफोरनि सिगाङाव एसे फोरमायदो नायो नायनालाय गोदोर मानसिखौ मोजां हायो बिराद जावो बे गोदोर मानसिखौ आं नामखौ बुङा दे रावनिखौबो नाम बुङा MLA फोरनि नामखौ बुङा बिराद MLA फोरखौ जावो बियो रावखौबो बुङा मानि थाखाय जावो दा आंनि जावनाया ओरैबायदि जोंनो एरिया ओनसोलखौ डेभेलपमेन्ट नांगौ बर' हारिना जोंहा दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै जोंनो बड'लेण्डनि सिमांमोन जोंनि सिमां नाथाय दिनै बिटिआर मोनबोदों बास जों बेखौ जेबो बुंनो थाङा नाथाय बिटिआरनि गेजेरजों जोंहा मावफुंनांगौ खामानिखौ मावनांगौ बिटिआर इमप्लिमेन्टनि गेजेरजों सोसननांगौ दङ सनितपुर बिश्वनाथखौ बेफोरखौ सोसननांगौ कारेन्ट गैयै जायगायाव कारेन्ट नांगौ हा फाट्टा गैयै जायगायाव हानि फाट्टा नांगौ मेडिकेल गैयै मेडिकेल नांगौ नै बेफोरो आरोखि ना बेफोरनि थाखाय जोङो बुंनो बाध्यता जानानै फैयो आरो गोबां मानसिफ्राबो थुलुंगा हरनायलाय बुंनायनि थाखाय नङा होमबा जे बिदि बुंनांगौ बिदि बुंनांगौ ना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों किसुमान फोरमायहरो जों बेफोरखौ माने सानखांनानै बुंनो गोनां जायो आरोखि दा नोंथाङा आंनि बेफोरबायदि चेनेलखौ बेफोरबायदि कन्टेन्टखौ खोनानानै बा नुनानै मा सानो मोजां मोनो ना गाज्रि मोनो मोजांबो नाङो आरो गाज्रिबो मोना आदसा नोंथांनि किसुमान भिउवार्सआबो आंनि चेनेलखौ नायो जानांगौ दा नोङो मा बुंनो सानो दे किसुमान नायनानै ओरैनो थानाय साबसक्राइबार खालामाखै दां आंनि साबसक्राइबारफोर अन्नानै बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो मामोनलै एनजि ब्रह्म एनजि ब्रह्म बिथांनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनि फ्रेन्ड लोगोफोर बयबो मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङाबो कन्टेन्ट लाबोयो हटेनाबो कन्टेन्ट लाबोयो थेंक इउ स' माच जोबोर गोजोननाय मोनबाय दिनै जोङो एल'ग्राखौ फाइनालि रियेलाव बा मोगथाङाव लोगो मोनफैनानै आरो जों अराय सम बेफोरबायदि लोगो मोनलायबाय थासिगोन आरोखि ना मानसिफोरा आंखौ मोजां मोननानै एल'ग्रा बुङो रियेल नामा जाबाय जोंमा बसुमतारी स' बिथांनि रियेल मुङा जाहैबाय सोरबाफोर मिथिया जानांगौ जोंमा बसुमतारी आरो बिथांनि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि बेजों लोगोसे मा आमगुरि सक फैबानो बिथांखौ लोगो मोनगोन गंसे सेलुननि दखान होनानै बिथाङा गावनि न'खरखौ सोलियो दा थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय